बानजाय आफादा हांख्रायनाय बायदियै खामानि मावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय दरफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायहरनाय जायफोर गामिया दासिमाव सफैनो हाबाय बैफोर गामिया गामिनिफ्राय साबेसे फैदों बेखौहाय जाहाथे नैबे जोंनि माइक दामबाय थानाय जायगायाव खिथाफैयो आरो जोंनि दफानि बेन्दोंआव थानाय दालायसा आफादफोरनि माबानि इउटुबनि थाखाय जालायबाय भिडिअआ धन्यबाद होनांगोन गासै 40थासो गामिनि रायजो राजाफोरा बोराय बेन्थ माने ओंखारनानै खामानि मावफैनायखौ नुनो मोनदों दा बे हिसाबै जों आसा खालामदों माने खामानि मावफैनायजों लोगोसे हाग्रा गुदुखामोन बेवहाय दिनै सेसा एम्बु बायदि बायला मोननायजोंबो रायजो राजाफ्रा गोसोखौ गोजोननाय मोनदों दा बे हिसाबै जोंनि गासै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बानजाय आफादनिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय गासै रायजो राजाफोर नुजाफैजोबनाय बिथांमोनखौ जोङो जोबोद गोजोननाय आरो साबायखर बावदों आरो बेबादिनो जोङो मददखौ मोनबावगोन आसा खालामदों। बे एबसुनि जानो गोनां 52थि कनभेनसननि अक्ट'खौ बेसेबां अक्ट' फोसावनाय जादों बेखौ सारनिफ्राय मिथिनो नाजानाय जाबाय। जोङो बेखौ दाखालि सावरायफिननाय जादों प्रथमाव जोङो 20, 21 आरो 22 तारिख डिसेम्बर लादोंमोन नाथाय हरखाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बिथांमोननि एग्जिकिउटिभ बडियाव मोनसे माने थारिखखौ थिग खालामफिननानै बिसोरो नभेम्बर दानाव आवगायनानै होनाय जादों दा बे हिसाबै 1 मास आवगायनायनि माबायावहाय जोङो नभेम्बर दाननिनो 9, 10 आरो 11 तारिखआव बे जथुम्माखौ खुंफुंनांगौ। रायजो राजाफोरनि जेनाखि थुलुंगाखांनाय बा गोसो जानानै बेबायदि लोब लोब फैनानै जे सिगिदिर माने गुदु हाग्राखौ एवस्रांनानै होबाय बेनि थाखाय बानजाय आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो बुंनो नागिरबाय जे बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर इयुनाव जों बेबायदि हेफाजाबखौ मोनबाय थाथों बेखौ जों आसा खालामबाय। दिनै खुब इन्टारेस्टिं जों रायजो राजाफ्रा बायदि मैया बे माने जुनाद बा जाग्रा मुवाफोर माने एम्बु सेसा बायदि मैया मोननायजों बिथांमोननि मावनायनि जेनाखि दोहौ बेफोर एखेबारे खुब इन्टारेस्टिं जादों आरोखि मुजिहाबदों बिथांमोना बेनि थाखाय खामानि मावनायाबो एसे आवगायदों होननांगोन आरो बिथांमोननि जे बे थुलुंगाखांनाय मोजां मोननाय जे फैगौ कनफारेन्सआ माबायदि जागोन बेखौ नायनो लुबैनाय बेफोरजों जे बिथांमोननिफ्राय जों हेफाजाब मोनगोन बेखौ जों रोखा मोनसे बिदिन्थि हिसाबै नुनो हाबाय आरो सावगारिया नुदों दा बेवहाय जोंहा दिनै बिराद मोनसे गिदिर मेल मोनसे जानो नागिरदों बे 52थि बे खुंगा 52थि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे कनभेनसन जानो नागिरदों बे नभेम्बर दाननि 9, 10 आरो 11 बे फोसावखानाय बायदि बे दिनखौ थिग खालामखानाय जाबाय। दा दिनैहाय एसे आगोल जोंनि जे माने बानजाय आफादनि आफादगिरि बिथाङा जे बुंलांबाय जे बेवहाय मोनसे माने कनकेश्वर नार्जारि जावरिखां फोथार जे बेवहाय जागोन दा बे जानायाव जे गुदु हाग्रा दंमोन बेवहाय दा बेवहाय रायजो राजाफोरखौ हांख्रायहरनाय लोगो लोगो दिनै 40निबो बांसिन गामि ओनसोलनिफ्राय फैनानै रायजो राजाफ्रा गाव गावनो गोसो जानानै बिराद लैहोर लैहोर फैनानै दिनै बे हाग्राखौ एवस्रांफैबाय जोबोद माने खुसिनि बाथ्रा बिथांमोना गोसो जानानै जों बे हाग्राखौ मोजाङै एवस्रांनानै साब सिखोन खालामनो नाजादों फैगौ बे मेलनि थाखाय। दा बेनिफ्राय जों मिथिनो मोनो बानजाय आफादनिफ्राय जों बेखौनो आसा खालामनाय थाबाय जे जोंनि खाथि खाला थानाय बे रायजो राजाफोरनि थुलुंगाखांनायखौ नुनानै जोंहा आसा दं जे बे कनफारेन्स बा कनभेनसना जोबजासिमाव बिथांमोना जोंजों दोलै नोगोरै गोसो खुसियै मददखौ होगोन आरो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे जानो गोनां कनभेनसन बेखौ जाफुंसार होगोन बेखौ जोङो मिजिंथिबाय। दंबावो दिनै बेवहाय गोबां रायजो राजाफोर जाफैदों बे मानि थाखाय बेखौ सारनिफ्राय एसे मिथिनो लुबैदों। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुम्माखौ नैबे जोंनि कनकेश्वर नार्जारि जावरिखां फोथारावहाय सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जागोन 9, 10 आरो 11 नभेम्बरावहाय। दा बेनिखायनो बेवहाय माखासे मेइन पेन्डेल आरो माखासे डेलिगेट सिटिं फुडिं बायदि बायदि गोबां हाबाफारिनि थाखाय मोनसे केम्प लुनांगौनि दङ बा पेन्डेल लुनांगौनि दङ। बेनिखायनो जोङो बानजाय आफादा दिनैहाय जोंनि दख'रानि सिङाव थानाय 30थासो गामिफोरखौ जोङो ओरैनो बेसेन नाङालासेनो खामानि मावनो थाखाय जों खावलायहरदों। बे उसिलायैनो दिनैहाय गोबां रायजो राजा बिथांमोनहा
जोंनि बे जुथुम्माखौ जाफुंसार होनायनि थाखाय लोब लोब रायजोफ्रा बाहागो लाफैनानै बे हाग्रा एवस्रांनाय हाबाफारिखौ दिनैहाय मावनानै होफैबाय बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं सासे बानजाय आफादनि जानानै दिनै रायजो राजाफोरखौ आङो गोबां साबायखर बावो बिथांमोना जोंनि खावलायनाय लोगो लोगो जेबो लुबैनाय गैयाजासे ओरै गावसिनि श्रम दान बा मोनसे माने ओरैनो मोनसे हाग्रा एवस्रांनाय खामानिखौ मावनानै होफैबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना हयथ' सानदों बे हारिनि मोनसे आफाद हिसाबै बिथांमोननि बे आफादनि जेनाखि थांखिया जेब्लाबो जाफुंसारदों हयथ' रायजो राजा बेखौनो लुबैदों आं बेखौनो